বেচিব নোৱাৰা বাইক জ্বলাই দিয়ে এই চুৰৰ গেংটোৱে। मोनसे आपडेटआव नोंथांमोन गासिबो बरायनाय जालायबाय। जोंनि दा जोंनिनो बर' सुबुं बिथांमोना बाइक सिखाव खालामनानै हमजादों। बाइक सिखाव खालामनानै हमजादों माने बरमायाव माने जोंनिनो बर' सुबुं बाइक सिखाव खालामनानै हमजादों। बिथांमोना माने ओरैबायदि बाइक सिखाव खालामनानै बिथांमोना बाइक सिखाव खावै बिथांमोना जेब्ला बिक्रि खालामनो हाया अब्ला बिथांमोना मा खालामो बाइकखौ सावनानै होयो। मिथिबाय? जेब्ला बिथांमोना बाइकखौ सिखाव खावनानै अब्ला बिथांमोना बिक्रि खालामनो हाया बिथांमोना अब्ला सावनानै होयो बाइकखौ। बे सावना होनायाव दा बिथांमोना बरमा पुलिस थानायाव बिथांमोना हमजाबाय बरमानि पुलिसजों। नोंथांमोना बिथांमोना मा फोरमायखो मिडियानि गेजेरजों एबा एसामिस मिडियामाव निउसाव बिराद थारमाने दामगासिनो आरोना गोबांथार माने भाइरेल जागासिनो। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टआव नायबा निश्चय बुजिगोन। आं एसे क्लिप जागोन एसामिस निउसनि नोंथांमोना बुजिनो बानाय। आं एसामिस निउसनि एसे क्लिप जागोन नोंथांमोना नायलांदो। जोंनिनो बर' सुबुं बिथांमोना बाइक सिखाव खालामनानै हमजादों। बिथांमोना साब्रै बिथांमोना जेब्ला गारिखौ खावनानै बिक्रि खालामनो हाया एबा फाननो हाया अब्ला बिथांमोना सावनानै होयो होनना जों मिथिनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ नाय आरो नोंथांमोना मा कमेन्टआव फोरमायबानो जाबाय। जय बर' आर्मि। কিমানখন বাইক চুৰি গৈছা? এটা মই দুখন আৰু বাকী বিক্ৰী ক'ত কৰিছা? বিক্ৰী কৰাটো মই বেলেগে কৰিছে সেইটো জানো বেলেগে কৰিছে। কিমানজন আছিলে সিদিনা জড়িত হৈ? চাৰিজন। কি নাম? ৰাম লক্ষ্মণ বিজিত মই। তোমাৰ নাম কি? উত্তম। এই বাইকবিলাক বিক্ৰী নকৰিলে কি কৰা যায়? ঘৰত থৈ দিয়ে। ঘৰত থৈ পেলাই জ্বলাই দিয়া বুলি শুনো। এইটো একবাৰ অকল জ্বলাইছিল লগে মানে বিক্ৰী নকৰিলে স্কুটি জ্বলাই দিয়া যায়? নাই সেনেকুৱা নহয় মানে এইটো আগতে এটাই মানে ষ্টাৰ্ট হোৱা নাই না সেইকাৰণে জ্বলাই দিছিলে ৰামে জ্বলাই দিছিল। এই বাইক চুৰি কাণ্ডৰ সৈতে জড়িত হৈ আছে এটা ডাঙৰ গেং। কিন্তু আজিও আৰক্ষীয়ে গ্ৰেপ্তাৰ কৰিব পৰা নাই বাইক চুৰৰ গেংটোৰ মাষ্টাৰ মাইণ্ড ৰাম আৰু লক্ষ্মণক। ৰাম আৰু লক্ষ্মণৰ নেতৃত্বতেই বাইক চুৰিৰে সন্ত্ৰাস চলাই আহিছিল বাক্সাত এই চুৰৰ গেংটোৱে। ইতিমধ্যে কেইবাখনো বাইক চুৰি কৰি বিভিন্ন স্থানত বিক্ৰী কৰাৰ বিপৰীতে বেচিব নোৱাৰা বাইক জ্বলাই দিয়ে এই চুৰৰ গেংটোৱে।